खुलुमबाय आं बिनोद बसुमतारी बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। बे समाव जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि होननाय जायगायाव दङ। जोङो सासे गेदेमा जोङो लोगो मोनदों। बिथाङानो जाबाय मानाव गेदेर ललित चन्द्र बर'। बिथांखौ बाथौ बिबुंसारनि जानानै बरायनाय थाबाय। दा बिथांनिफ्राय गिबियावनो जों मिथिना लागोन बिथाङा गोबां बर' समाजनि बर' हारिनि जौगानायखौ लानानै गोबां खामानि मावबोबाय। दा बिथाङा गावनो गावनि माबाजोंनो फोरमायगोन। दा बिथांखौ बे मा मावबोखो बेखौ बबे समाव बबे बोसोराव मा मावबोखो बिथांखौ फोरमायनो थाखाय आं गिबियावनो खावलायग्रोनो। खुलुमबाय, आंनि मुङा श्री ललित चन्द्र बर'। आं बे गामिनि मुङा जाबाय आंनि मानिकपुर, पस्ट सिमेन्ट सापरि, डिस्ट्रिक्ट धेमाजि, आसाम। तो आङो आसलते आंनि जोनोमा गरेस्वर नावकाटा गामिनि मागुरमारि होननाय गामिनि। तो आं बेवहाय 1968आव फैदों आरो 1968आव फैनायनि उनाव आङो फरायनानै बिदिनो गावनि माबाखौ लानानै क्वालिफिकेसनखौ लानानै फोरोंगिरि हिसाबै एस पि बड' एम इ स्कुलाव गाहाय फोरोंगिरि हिसाबै मावनानै दङ आरो आपग्रेसन जानानै एमालगामेन्टआव जानाय एस पि बड' हाइ स्कुलनि लोगो गाहाय फोरोंगिरि। थ' आङो दा बे समाव दिनैसिम आरोखि आं बड' साहित्य सभानि धेमाजि जनाय डिस्ट्रिक्टनि नेहाथारि मावदोंमोन गिबियावनो 84 आरो 85निफ्राय। बेनि उनाव आं नेहाथारि गोबाव सम आन्दलननि गेजेरावनो फ्राय जेसेबांखि बर'नि आन्दलन जादों बे समाव आङो आंनि माबायावनो थांजोबदों, जोंनि बे BLP माबा आन्दल माबाया। बेनिफ्राय बिदिनो आङो नेक्स्टआव माबा जाबाय आपनार बड' साहित्य सभानि जनाय जिल्लानि आफादगिरि खेबनै जादों। आफादगिरि खेबनै जानायनि उनाव आङो गासैनो दुलाराय बाथौ महासभानि लेङाइ नेहाथारि खेबनै जादों आरो अर्गेनाइजिं सेक्रेटारि खेबनै जादों आरो PM बडिनि खेबसे जादों। उनाव आं बेखिनिखौ मावबोदों आरो दिनैसिम आङो फ्राय गथ'फोरबाबो जिमानखि जोंनि जनाय जिल्लायाव संगठनफोर दं बिनि एडभाइजार हिसाबै खामानि मावना दङ। आंनि सुंद' जारिमिनखौ आं बेसिनिनो फोजोबबाय। साबायखर थाबाय। दा बिथांनिफ्राय जोङो मिथिना लानो नाजागोन जे गेरेमसा बर' समाज दानाय एबा गोग्गो गुन गोनां सोलोंथाइ सोरजिनायनि थांखिजों खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। दा बे बिथिङाव बेसेबां मावनो गोनां दंबावो होनना नोंथाङा सानो? गिबियावनो आं बाथौ बिबुंसार बे गासै फेमिलिखौनो आं बे बिथांनि सोंनायखौ फंनैसो बुंनो मोननानै गासैखौबो आं गोजोननाय बावदों। थ' बे नोंथाङा सोंनाय जा बाथ्रा, बे बाथ्राया खोब गिदिर आसलते। जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बाथ्राखौ नायोब्ला जे गेरेमसा बर' माहारि दानायखौ लानानै थ' दिनै गोबां रोखोमनि आन्दलन खालामबोदों। दा बे आन्दलनखौ लानानैनो दिनैहाय बे गेरेमसा बर' समाज आरो गुन गोनां सोलोंथाइ बे दानायनि बुब्लियाव बुंनो थाङोब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बड'फानि जा बुंनाय राव बेखौ लानानै दिनै बुंनांगोन एबसुआ थांनाय 2006 सननिफ्रायनो एडुकेसन इयार आरो 2007 सननिफ्राय मिशन कुवालिटि एजुकेसन थ' बेखौ लानानै गोबां रोखोमनि एवारनेस प्रग्राम खालामबोदों। अकल एबसुल' नङा, जेसेबांखि जोंनि बर' हारिनि जोंनि एलाइड अर्गेनाइजेसनफोर दं, हमनानै ला जोंनि बर' साहित्य सभा, ओमफ्राय आबोब धोरोमारि आफाद, लाइमोन आफाद,
दिनै गासैबो बेखौ नोजोर बोदों आरो नोजोर बोनानैनो बर' समाजखौ मोनसे गेरेमसा बुहुमाव हारि हिसाबै दानो नाजाबोदों आरो नाजाबोनानै नैबे अबस्थासिम दिनै सौफैदों आरो बेखौ बुंनांगोन धोरोमारि आफादाबो बेवहाय गेजेन जानानै थायाखै दा जियानो जाथों बेवहाय धोरोमारि आफादखौबो आं बेवहाय बुंना लाबोफिननाय बेनो बे आफादाबो जोंनि माखासे समाजनि मोजां खामानिखौ मावबोगासिनो दङ जोंनि जा बर' हारिनि जा दोरोङारि खान्थिफोर दं धोरोमनि जाबोर खान्थिफोर दङ बेफोरखौ सोदांनायनि थाखाय हारिनि समाजनि बेलायाव नाजाबोगासिनो दङ दा आङो आंनि मोन्दांथिजों आं बेखौनो बुंनो सानदों जेसेबां मावबोबाय दा मावबोब्लाबो दिनै जोङो बेखौ साक्सेसफुल माने महराव जों लाना फैनो हायाखै आरो बहुद मावबावनो दङ जोङो दा बे बिसोराव नोजोर होयोबा जोङो गिबियावनो जों समाजखान्थिनि बाथ्राखौ जों रायज्लायनांगोन समाजखान्थिनि बाथ्राखौ नायोबा जोंनि समाज बेबस्थाया दाबो थिग जायाखै गोबां जोङो एवारनेस प्रग्राम खालामबाबो समाज बेबस्थाया थिग नङा आरो जोंनि समाजा मोनसे सोद्रोम जानो दासिमबो हायाखै होनना जों बुंनांगोन सोद्रोम जोङो खालामनो हायाखै समाजखौ आं बुंनांगोन जोंनि धोरोमारि माखासे जोंनि समाजा गुलाय गुजाय बेखौबो आं समाज माबायाव लाना फैगोन आरो जोंनियाव जानाय लोंनाय बिसेसकै जोङो फेनाय मुवानिफ्राय दासिमबो जानगाराव थानो हायाखै आरो मोनसे गिदिर खोथाया जाहैबाय जोंनि समाजाव जे दायनानि प्रभाब खोमसि फोथायनाय बे समाजाव बे खोमसि फोथायनायनि माबायाबो दासिमबो जोबाखै दा बेखौबो आं बेवहाय बुंनो सानदों आरो जुवा बिसेसकै जौ जुवा बेफोरजों जोङो दासिमबो लोहाबनानै थानायखौ नुना जेबो एवारनेसखौनो आङो आंनि मोन्दांथिजों आं नुनो मोनाखै दा बे बिथिङाव आं बेखौनो खावलायदों बे बिथिंखौ जोङो जे समाजखान्थि गोबां दंबावो आङो जास्ट एसेखौल' बुंदों बे खान्थिखौ जाहाथे जोङो मोदोर मोनोब्ला सारा जोंनो खौसेथि नांगोन आरो मोजां हाबाजों जोंनि माबाफोरा आफादफोरा मावनांगोन बेनि रांखान्थि बुब्लियाव आङो बुंनो सानो जोंनियाव फ्राय दा इजि मानि माबाफोरखौ फ्राय गोसो होदों मानसिफ्रा इजि मानि जि गोरलैनो रां खामायनाय बेखौ फ्राय गोसो होनाय नुनो मोनदों दा गुबुन माबाफ्राथ' ओरैनो थाहैबाय बिनि अनगायैबो बिदि गाहायनि मानसिफोराबो माने बिनि माबायाव माबानायखौ नुनो मोनदों आरो बे खामानि मावनायखौ बेनि उनाव जोंनि गेजेराव कमार्शियेल बेफार बानिज्य माबाफोरा जोबोद माने गाहायाव दं कमार्शियेल माबाफोरा बेफार बानिज्य माबाफोरा जोङो बैग्यानिक पद्धतिनि गेजेरजों आबाद मावनो हायाखै आबाद मावनानै जोङो माबा फिथाइ सामथाइखौ दिहुननो हायाखै बाजार मार्केटिं माबायाव जों खालामनो हायाखै थेवबो जों बहुत अनेकथा दं दिनै नुदों गभर्नमेन्टआ गोबां रोखोमनि माबा होदों आपनार अनुदान होदों ट्रेक्टर होदों आरो बायदिसिना रोखोमनि बिदिनो जोंनि आबादफोरनि थाखाय माखासे जन्त्र होदों मावनो थाखाय दिनै बेफोर जन्त्रफोरखौ जोङो लानानै मोजां खामानियाव बाहायनाय नुवाखै आरो बेनिखायनो उन्नत आबादफोरखौ मावनो हायाखै आरो दा बेफोरो जोंनि थाखाय मा जादों गुबुन आं नुदों नोजोर नुदों जे बेफोरखौ लानानै मानसिया आबाद मावनो नागिरै फानफिनदोंसो बेबायदि नुनो मोनदों आंनि मोन्दांथियाव आरो लोगोसे जों दा मा होनगोन आपनार बे बैग्यानिक पद्धतिजों मावनो थांनोब्ला जों बुंनांगोन आथिखालावथ' गोबां रोखोमनि ग्रुपनि गेजेरजों अमा फिसिनाय दाउ फिसिनाय ना फिसिनाय बायदि रोखोमनि फार्मफोरखौ जों खुलिनो थाखाय नुनो मोनदों बेवहाय बे आबादफोरखौ मावनो थाखाय स्किल डेभेलपमेन्ट माबाखौ जोंनि मानसिफोरा गोसो होआ गभर्नमेन्टआ स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां रोखोमनि माबा खालामदों प्रग्राम खालामदों दा बेफोराव जोंनि मानसिफोरा बिनि माबाफोरखौ मा होनो जोंनिया गोसो होआ दा बेनिखायनो बेफोरो माने बे स्किल डेभेलपमेन्टनो जोंनि मानसिफोरा बिसेसकै बर' माबाफोरा सेंग्रा सिख्लाफोरा बेयाव गोसो होनांगौ आरो जोंनि आबादारिफोराबो बे खेथ्रआव जोङो मुलाम्फानि माबाखौ बेफार फालांगिनि माबाखौ लानाया गाहाम आरो ओमफ्राय जोंनि वर्क कालचारनि खोथा थाहैबाय वर्क कालचारा जोंनिया बहुत खम आथिखालावथ' गैया जोंनि बर' समाजाव आपनार आइजोफोरखौ नायोब्ला दानाय लुनायाथ' बहुत खम जालांबाय गैया सब मार्केट बाजारनि बुस्थुफोरखौ बायनानै दिनैहाय बेफोरखौ माने माबाखसै गाव दानाय लुनायाथ' गैलिया हिसानसालि गैलिया बिदिनो माने मा गैलिया दा बेबायदि जानानै थादों आरो बेफोरखौबो जों डेभेलप खालामनांगोन आं बे बिथिङाव बे माबाखौ रांखान्थि माबाखौ बुंदों सोलोंथाइ होनोबाथ' बहुत गिदिर
थ' सोलोंथाइ होनोबा बहुत गिदिर आफोना जोङो मोनबाय बिटिसि मोनबाय बिएससि मोनबाय बिटिसि दा लास्ट दाख्लैबा 2020 जों मोनबाय आफोना बिटिआर थ' दा बे गोरोबथा जानायनि उनाव जों नुदों दिनैहाय बे जितु माने आमला माबाफोर आरोखि अफिसार आइदि फार्स्ट ग्रेडआनो जा सेकेन्ड ग्रेडआनो जा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड बेफोराव माने जोंनि मानसिफोरा दिनैसिम जोङो बे माबाफ्राव लानो हायाखै बिसेसकय लाजिनांथाव जे जोङो मालायनि गुबुनारि हारिफोरखौ लानानै दिनै जि दाबिदों जोंनि थांखिया आसलथे बड'लेण्ड दाबिनायनि थांखिखौ लानानै जों बानायदों दा बेफोरो गुबुनारिफोरासो दिनै स्कपखौ मोनदों दिनै जोंनि गेजेराव आइएएस गैया आइपिएस गैया आफाना एचसिएस गैया आं मोननैखौल' बुंबाय आरो बिनि कम्पिटिटिभ एग्जामफोर माखासे दङ बेफोरखौबो जोङो उनदा दङ एसे एला आसि बिजौआव साननो हानाय ओंखारबाय अबयसे बे माबायाव एवारनेस प्रग्राम लानायाव एसे जादों होननानै बुंनांगोन खारन दा बर' मिडियाम फरायनाय गथ'फोर फार्स्ट डिभिजन एसे लामै ओंखारबाय दा आसा फारिदों बेफोरबायदिया जोंनि गेजेराव माने माबा जानानै दं आरोखि दा बिटिआर मोनदोंबाबो मालायासो सुबिदा लानानै मालायखौ लानासो खामानि मावनो होदों आरो औ दा बे माने एजुकेसन साइडआवबो सोलोंथाइ बिथिङावबो जोंनिया गुबुन माने माबाफोरखौ लानानै सोलोंनो गोनां जायो दा बे बिथिङाव आङो माने खावलायनो लुगैयो आरोखि जोङो बेवहाय माने सोलोंथाइ होनोबा बिसेसकय जोङो बिमा बिफाखौनो आं बुंबाय समाजखौ लानानै बर' समाज होननानै बुंनानै जों आसलथे जोंनि खामानिखौ जों मावाखै बिमा बिफानि खामानिखौ जों जेरैहाय आपनार मादार आं मादारिंनि खामानि मावाखै आं फादारिंनि खामानिखौनो मावाखै बिमाया जिबायदि सोलोंथाइ बिथिङाव आदब खायदा लानांगौ बिमा हिसाबै जों गुबुनारिफोर जेरैखौ लायो गथ'फोरखौ माने आबदाल खालामो बेबायदि जों खालामनो हायाखै आरो बिफाफोराबो बिदिनोसै जोंनिया बर' हारिनिया जों गथ'नि एजुकेसन साइडआव जे थुलुंगा होनोबा बिमा बिफाया जे पेरेन्टिं हिसाबै पेरेन्टआ पेरेन्टिंनि खामानिखौ मावनांगौ बे बाथ्राखौ जोङो लानानै गथ'खौ गुन गोनां सोलोंथाइ होनायावबो जों उन जानानै दङ ओंखायनो आं सानो जे जोङो पेरेन्टआ पेरेन्टिंनि खामानि मावनांगोन मादारा मादारिनि खामानिखौ मावनांगोन फादारा फादारिंनि खामानिखौ मावनांगोन दा बे बेलायाव आं नैखौ बुंनो थाखाय बे जायनि जाहोनाव जों बेफोरखौ होनो हायैयाव मोजां जोङो गथ'फोरखौ थुलुंगा होनो हायैयाव जोंनि गेजेराव ओंखारदों ड्राग्स जानाय आरिफ्रा समाजाव फैदों जोंनि इजुकेसनखौ गुबुंले खालामदों फ्राय मोजां गथ'फोरानो गोलैनानै ड्राग्स आसक्त जादों फेग्रा मुवायाव गोजोमदों फेग्रा मुवायाव गोजोमदों आरो बिदिनो दा मबाइलनियाथ' मालाय उन्नत देशफ्रा मबाइलजोंनो गियान लादों खिन्थु जोंनि बर' समाजाव नुनो मोनो मबाइलखौ मबाइल बायदि बाहायाखै आरो गुन गोनां खामानियाव बाहायाखै जोंनि मानसिफ्रा बे मबाइलनि खेथ्रआवबो जोङो खुब दा गोदानै फैनाय नालाय बेखौ बुजियाखै आं आसा फारिदों बे खेथ्रआवबो जोंनि बर' समाजाव एडुकेसन साइडआव माबा खालामनो गोनांबा खुब दरखारथा बेबो जिरादा दा बे बिथिङाव आं बेखौ बुंबाय आरो फोरोंगिरिखौबो आं एसे खावलायनो लुगैयो आरो जों फोरोंगिरिखौ बे बिथिङावबो सोलोंथाइयाव लानांगौ जोंहा रानखानाय दङ जों एजुकेसन मथे जे पुअर टिचार दङ एभारेज टिचार दङ गुड टिचार दङ ग्रेड टिचार दङ जों बारो ग्रेड टिचार बा माबाखौ थांनो हालिया एसेबाबो जों एभारेज बा गुड टिचाराव जोंनि खामानिफोरखौ जुदि मावनानै एसे थुलुंगा होनो हायोबा गथ'आव एसे गुन गोनां माबाफोरा आरो गेरेमसा माबा दानायाव माबा होगोन हेल्प होगोन आरोखि आं बेखौ माने सोलोंथाइ बिथिङाव बे पइन्ट्सफोरखौ आं बुंदों दा धोरोमारि बिथिं होनोबा जों बेखौ नोजोर बोयो धोरोमारि बिथिं होनबा भारतआ मोनसे निरपेक्ष हादोर भारतआ मोनसे निरपेक्ष हादोर बे निरपेक्ष सोदोबखौ लानानै दिनै बर' समाजाव धोरोमनि गलाय गुजाय जोंहा निजस्व धोरोम दं जायखौ गुदि जोंहा बाथौ धोरोमखौ होनना बुङो दिनै बायदि बायदि माने धोरोमाव जोङो जोंनि बर' समाजा माबानानै दं जायनि जाहोनाव जोंनि गेजेराव बे माबाफ्रा फैबाय थायो आरो गावजों गाव साननाय माबा साननाय माबाफ्रा कनफ्लिक्टफोरा जोंनि गेजेराव फैयो आरो दा बेखौ जोङो बे सिजौआरि गियानखौ जुदि उन्दै समनिफ्राय गथ'फोरखौ सोना होनो हायोबा जोंनि निजस्व जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजों आरो बाथौ धोरोम होनबाथ' सारा जोंनि माबायानो बर'नि थांनाय थैनाय सेस टटेलि माबायानो बेरखांजोबो दा गतिके बेफोर बाथ्राफोरखौ जोङो माबा खालामनो हायो धोरोमारि गथ'फोरखौ जोङो माबा खालामनो हायो स्पिरिचुवेल जि नलेजखौ जोङो लड खालामनो हायो दा बे बाथ्रायाव दा ओंखायनो बे बाथ्रायाव आं बेखौ बुंबाय आरो बे बाथ्रायाव आङो उन्दैनिफ्राय जाहाथे जोंनि सिजौआरि गियानखौ सोना होनो हायो जोंनि धोरोम आफादफोरा बेवहाय गोबां खामानि मावनो गोनां दं बिसेसकय आङो जोंनि बाथौ हिसाबै आं बाथौ धोरोमनि जेसेबांखि जोंनि दोरोङारि खान्थिफोर दङ बे दोरोङारि खान्थिफोरखौ जाहाथे गथ'फोरनो सोना होनानै जोङो मोजाङै बेखौ गुन गोनां सोलोंथाइ फारसे आगबारायहोनो हायो दा बे समाव आङो आरो राजखान्थि बिथिङाव एसे बुंनो नागिरबाय
जोंनियाव राजखान्थि होनोबाथ' गुबुन रोखोम बहुद थायो अकल जोंनि बर'नि राजखान्थि होनना बुंनो हाया दा बे आं खावलायनो लुबैयो जे एबसु बा एनडिएफबि आरो इउपिपिअ गासैखौ लानानै मोनथाम एनडिएफखौ लानानै जा मोनसे गोजोन सुक्ति जाबाय दा बे गोजोन सुक्तिखौ आं माने बरायो आरो बिनि दफाफोरखौ सुफुंसारनायखौ आं बरायो जिहेतुके मोनसे गोदान चेन्ज खालामनो नागिरनानै जों मोनसे सरकार दादों बिटिसिआव बे सरकारा जाहाथे गोजोनखौ नोजोर बोनानै जोङो खामानिखौ मावो गोजोनखौबो नोजोर बोना खामानिखौ मावनानै जोङो खौसेथिखौ जाहाथे बासायना लाखियो आं बेखौ खिन्थु मोनसे जाहाथे माबा जाना थायोबा खिन्थु जोङो माखासे हाइडेन पलिसिफोरखौ मावनो हाया जाहैबाय आरो कवालिसन जाहैबायना बेयो दा कवालिसन सरकार जानाय लोगो लोगो जोङो दा नुनायावथ' मोनथाम हान्जा दङ हिसाबै थायोबा दा हाइडेन माखासे सेक्टर माबाफोरखौ जोङो बे दङखाय थेवबो एसे नायनानै आरोखि जाथि हिसाबै जोङो बेयाव माने एसे गोजोन थासारिखौ नायनानै एसे माबाफोर खालामनो हायो नामा बेखौ एसे सानलायलायनाया गाहाम आरो आं बेखौ सानो दा ओंखायनो आं बेखौ माबाखौ खावलायनो नागिरदों जाहाथे जोंनि गेजेराव गोदान आफादफोर जोनोम जायो हमनानै ला दाख्लैबावैसो मोनसे आफाद जोनोम जाबाय बिनि सिगां मोनसे जाबाय गोजोन सुक्ति जानायनि उनाव दा बे गोजोन सुक्ति जानायनि उनाव जे आरोबाव मोननै आफाद जाबाय बे मोननै आफादफोरा एसे सानै हयै थालायबा गाहाममोन आरो बिदि आफादा जोंना बिदि थैनाय माने जोंनि बर' मानसिया गाव गावनि बिदा हौवानि गेजेराव थैदों साननै जोङो माने जेरै माबाखौ नायनानै जेबो गोजोन सुक्ति मोनसे जानो बे दफाफोरा लेस जानो थाखाय माबानि थाखाय जाहाथे जोङो एसे बुजिलायनानै मावफुंनायखौ नेनांगौ मावफुंनायखौ नेनांगौ बेथ' हथाथनो उखिनायावथ' माबाया थालिरा मोना आरो जोंनि बायदि नङा आयेनाथ' गभर्नमेन्टनि थाहैबाय गतिके गभर्नमेन्टनि माबाफोराथ' लासै एसे माबागोन खारन दासोथ' आपनार बिसोर प्रसेसे माबा हाबदों दा बे बाथ्रायाव आं बेखौ खावलायनो लुबैयो आरो जाहाथे जों एसे गावखौनो बे माबाफोरखौ एसे नेलायलायनानै जाहाथे जोंनि सुबिदा मोननो गोनां सुबिदाखौ आदाय खालामनो हायो बेनि उनाव जोङो एक जानानै खामानिफोरखौ मावनो हायो आं दा बेबायदि सानबाय जे आंनि मोनसे मोननायाव आंनि मोनदांथियाव बेखौ सानदों ओमफ्राय आं मोनसे लास्टलि मोनसे माबानो खालामबाय जे जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि माने मा होनो पर्टेल निउज चेनेल दा पर्टेल निउज चेनेलफोराव आं नुदों आरो जोंनि समाजनि माखासे गाज्रि माबाफोरखौ गाज्रि बाहायजाथाव सोदोब बाहायनानै जों समाजाव बुंलाबायनायखौ नुदों आरो दा बेयाव बिदि खालामोबा एसे बोरैबा जायो आरो गाज्रिथिं थांनो नागिरो खारन बेबायदि बुंफारलायनाय बायदि खोथा बुङोबा बे बुब्लियाव माने एसे बोरैबा जायो आरो गतिके जों सोद्रोम समाज दानो नागिरदों मोनसे गेरेमसा हारि दानो नागिरदों जोङो मार्जिन माबाफोरखौ बाहायलायनांगौ मार्जित रावफोरखौ जों बाहायलायनांगौ जाहाथे जोंनि बे चेनेलफोरावबो जाहाथे होलायो आं सानदों आरो बे खेत्रआव आङो खावलायबाय जायफोरनोखि इउटुब चेनेल माबाखौ निउज चेनेल खालामनो जाहाथे बर' हिसाबै जोङो मोजां बाथ्राफोरखौ जोङो इन'भेटिभ बा क्रिएटिभ माबाफोरखौ जाहाथे जोङो लायो खारन निरपेक्ष जाहैबायना बेखौथ' सोरनिबा पार्सनेल मोनसे माबा खालामनाथ' खालामनाय नङा ना निरपेक्ष हिसाबै साम्बादिकता खामानिफोरखौ मावो नंगौ आं गाहाम मोनदों जे जोंनि पर्टेल माबा ओंखारनायफोरा खारन जाहाथे इलेक्ट्रनिक मिडिया गैया जाहैबाय पार्सनेल जोंनि बर'नि थाखाय गांनाय उखैनाय बाथ्रा बुंनाया जाहैबाय समाजनि खोथा बुंनो हाया राजखान्थिनि बाथ्रा बुंनो जोंहा जायगा गैया सोलोंथाइनि बिथिङाव जाबा खरसा खालामनो जायगा गैया दा गतिके आं लास्टलि बेखौनो खावलायबाय जाहाथे गोजोन थासारि लाबोनानै जोंनि जा मोनसे गेरेमसा हारि दानो नागिरदों उपेन्द्र ब्रह्मनि जा सिमां बे सिमांखौ जाहाथे जाफुंसार होयो आं लास्टलि बेखौनो खावलायबाय साबायखर थाबाय गेदेमा बिथाङा जोंनि गेजेराव गेरेमसा बर' समाज दानाय एबा गोग्गो गुन गोनां सोलोंथाइ सोरजिनायनि थांखिजों खामानि मावबाय थानायनि बिथिङाव दा मा जोंनि गेजेराव मावनो गोनां दंबावो बिनि सायाव बिथाङा बेरखांहोबाय बिनि थाखाय गेदेमा बिथांसिम बाथौ बिबुंसार जानानै रोजा रोजा साबायखर बावनानै दिनैनि बे सावरायनाय बेखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों दहाय